गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, दासान्दि रायजोआव जापानिज इनकेफेलाइटिस थाम्फै अरनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जागासिनो। बेनिखायनो सांग्रां जानायजों लोगोसे न'नि सोरगिदिं साखोन-सिखोन लाखिनाया जोबोद गोनां। मानोना बायदिसिना गेसाव-गोफोन दाखोर-दालाफोरनिफ्राय जापानिज इनकेफेलाइटिस थाम्फैनि जोनोम जायो। रायजो नाङैनो जापानिज इनकेफेलाइटिस बेरामा गिख्रंथाव महर लानायखौ नुगासिनो। जापानिज इनकेफेलाइटिस अरनायजों 13 बोसोर बैसोनि फरायसुलि बिबिका दैमारिनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला माजबाद 2 नं खादाबिल गामिनि बिफा बिहुराम दैमारि आरो बिमा समबारी दैमारिनि फिसाजो माजबाद नर्थ इस्ट एकाडेमियाव 7 थाखोआव फरायनाय 13 बोसोर बैसोनि बिबिका दैमारिया जापानिज इनकेफेलाइटिस थाम्फै अरनायनि जाहोनाव जिएमसिएचआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि नेशनेल हेल्थ मिशन आसामनि फोसावनानै होनाय बायदिब्ला आसामाव बे बोसोराव जापानिज इनकेफेलाइटिस बेरामनि गासै 362 केसफोरखौ 11 आगस्तसिमाव मोननाय जादों आरो बे बेरामजों जिउ खहा जानाया गासै सा 19 जाबाय होननानै नेशनेल हेल्थ मिशन आसामआ रोखायै फोरमायथिना होदों। थांनाय साननैसो सान सिगां बाक्सा जिल्लानि सालबारियाव वाइन शपआव रां दाबिनानै बिगोमाखौ बुनाय जाथाया नुजाथिदोंमोन। बे जाथायनिनो दायनिगिरि फान्दायजानाय सानै बर' लाइमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बर' लाइमोन हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै फानहरनायनि हुमखि होनायनि जाहोनावसो रागा जोंनानै बुदोंमोन वाइन शपनि बिगोमा प्रसेनजित आर्यखौ। बर' समाजखौ थांखिनानै मुगैथाव बाथ्रा बुंनायनि सोर गनायथि होदों प्रसेनजित आर्यनो होननानै सोंथि खालामदों सानै बर' लाइमोना। रां दाबि खालामदों होननानै बुंनायनि सायावबो फिनजाथाय खालामदों दायनिगिरि फान्दायजानाय सानै लाइमोन हिरनजित बर' आरो निरन बर'आ। बाजार गेजेराव वाइन शपनि गनायथि लानानै वाइन शप बार सोलिनानै सानफ्रोमबो हर गेजेरसिमहालागै हुलुस्थुल थासारि जाबोबाय थादों होननानै अजद दैखांदों सानै लाइमोना। प्रसेनजित आर्यखौ बर' हिन्जावनि सायाव बायदि बायदि खोथा बुंनायनि थाखाय सालबारि थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों आरो बर' हिन्जावफोरनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंनायनि थाखायसो बुनाय जादों होननानै फोरमायदों सानै लाइमोना आरो रां दाबिदों होननानै बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै गोख्रों खेंफोरथि होदों हिरनजित बर' आरो निरन बर'आ। बिसायख'थि आय'गनि सायाव फिन एबसुनि गोख्रों दाबि आरो बिखौ लानानै गोख्रों सोमावसारगोन होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। बे बाथ्राखौ बयबो मिथिखाबाय जानांगौदि भारत बिसायख'थि आय'गनि गोदान फोसावनाय बियाबफोरखौ लानानै रायजोजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो सिगांनि समाव बेसेबां दान्थे-बिदान्थे जादोंमोन। मोनसेया गुबुन मोनसे दोलोखौ गोख्रों सोंखारिलायदोंमोन। नाथाय दायो बुंनांगोनदि बियाब सोदांनाय आरो एसटि रिजार्भ दाबिनायाव बर' माहारिनि गोबां आफादफोरनि दाबिया फेलें जाबाय होननानै बुंनो हायो। भारत बिसायख'थि आय'गनि जोबथा फोसावजानाय बियाबफोरखौ गोदानै मुं फोसावनानै होनायनि गेजेराव मोनसेबो बर'नि माहारियारि आफादफोरा दाबिनायनि फिथाइखौ मोननो हायासै। बेखौ लानानैनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों बिसायख'थि आय'गजों फिन एबसुआ सावरायफिनगोन आरो गोनां जायोब्ला गोख्रों सोमावसारफिनगोन। रायजोआव रोजा रोजा मुसलमान फरायसाफोरनि थाखाय फरायसालि, गोजौ फरायसालि खुलिनानै होनो थांखि लादों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। फैगौ दाननिफ्रायनो रायजोआव मुसलमान फरायसाफोरनो गं 7 गोजौ फरायसालि बानायनानै होनो थांखि लादों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि रायजोआव मुसलमान फरायसाफोरनि थाखाय 15 बोसोरसिम मुसलमान फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। रायजोआव मुसलमान फरायसाफोरखौ डक्टर, इन्जिनियार खालामथारगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे बाथ्राखौ लानानै रायजोनि गोबां थागिबि सुबुंफोरनि गोजोननाय मोनैखौ समाजारि बिजोङाव नुनो मोननाय जादों। आसामखौ बाहागो राननो सानदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा मुसलमानफोरखौ लानानै माखासे खोथा बुंनायनि सायाव आमसुनि गाहाय आफादगिरि रिजुल करिमआ गोख्रों फिनजाथाय होदों। हिन्दु मुसलमाननि नामाव राजखान्थि खालामनायखौ बन्द खालामनानै गासै आसाम हिसाबै खामानि माव। मुसलमानखौ लानानै गिबि मन्थ्रिया सिन्था खालामनो गोनां जेबो गैया। बे सुबुंखान्थि हादराव सोर सोरनो भट होगोन बेयो गाव गावनि खोथा। गिबि मन्थ्रिया सोरबा सासे सुबुंनो भट होथारनांगौ होननानै बुंनायनि मोन्थाइ गैया होननानै आमसुनि आफादगिरि रिजुल करिमआ गोख्रों रावजों सोंखारिदों।
दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।